Hello लोगोफोर आं अनसुसि नासरगियारि दिनै जोंनिया जोबोद मोनसे स्पेशल डे जेराव जोङो 100K साबसिन जानायनि मोनसे सेलिब्रेशन बानायनो नागिरदों नाथाय दिनै जोंनि निउसारानो लोगोआव गैया जोबोद अखा हाबाय दं नोंथांमोना दा नुगासिनो स' अखा बांखाबाबो जों नेवसिनानै दिनैनि थांखिखौ जोङो जाफुंहोनो दा आगान सुरगासिनो दा जोङो माल माथा माबा माबि लांनो फैदों स' नोंथांमोना बेखौ नायदो नै दा थांगासिनो नैबे कार्लस खुजलिमेन करन अ भलु धलुआलाय धलुआ हा अबाव थांखो नोंसोर मा लांनो फैदो मा जागोन नोङो दिनै दाउ जागोन ना अमा जागोन ना मैसो हो जि होयो होमबा खियोबा खिगोन जागोन नैबे जोंनिया रायजोनि मोनसे मा होननांगोन बेखौ स्ट'र रुम जेरावखि रायजोफोरा माल माथा दोनो बेखौनो जों दिनै लांनो फैदो नै राजेना मग लादों बेहाय जों दै लोंनो रेनबो सरगेरि इन्ना फेसबुकाव नामा बे राजेनखौ माने बांगालि राव खोनायोनो नोंना मा धलु मारै थाखायखौ बुंलाय मा नाम इन्ना Galus. हा Galus. कालुस राइस फाइनेलि जोंनिया जि लांनो फैदोंमोन जाजोब्बाय नै बिथां रियान सरगियारिया गासिबो सिलेक्ट खालामजोब्बाय नायदो मा मा सिलेक्ट खालामखो मग जग ओइ थाव थाव स' गासिखौबो जों लांनोसै दा थांनोसै धलुआबो लाबाय मा लाबोदो हा आलु बस्ता खै किल' जागोन जा सेरनैसो Mama ni nyok. Nay. Kau bulan lugan. Singet. Alu dulu. Seperti dia. Alu dulu. Alu dulu. अखा बोथोर रायजोफोर ओमफ्राय दा जोंनिया राजेना बन लाना फैदों बहानिफ्राय गोरान बन लाना फैदों बे बाजै जोंहा बाजै बेफोर जोंनि स्टारफोरा नोंसोर नै बल' धनन्जय बिथिं खाथि फैबावदो जोंनिया कातिराम हेलो लोगोफोर दा नोंथांमोना नुदों नै अनसाय आरो आंखौ जोङो दिनै दा बेदर लायनो थांगासिनो दं स' बेदरा जाबाय जोंना अमा आरो ब्रयलार नोंथांमोनाथ' नुखादों गथ'फ्रा माबोरै जानो लुगैदों गथ'फ्रा बाबायाव सोलास्लिब नायथारदों स' गाइस जों बेखौनो दिनै लायनो थांनि बेदरा जोंनिया जायगायाव मोनसिगोन स' नोंथांमोना स्टे टिउन नायबाय थादो जोंनि ब्लगखौ फाइनेलि जों दिनै ब्रयलार दखानाव मोनफैबाय नै साला बेखौ सुबाय दं जों दिनै टेस्ट खालामगोन बेखौ जाखेथारगोन नै बिथाङा सुगासिनो हाला नैलै भिडिअखौ खालाम किल' जाखो बेयो जाखाबाय मथा-मथि 2 किल'आनो जाबाय दे माने सेरनै सेरनै दे गोथाव जागोन ना जाया गोथाव जागोन जाया खम मानसि जाबा गोथाव जागोन मा होनो गोबां मानसि जाबा एसे खमायगोन आरो ना दा जों अमा बेदरखौबो लांफैबाय नै अमा बेदर नोंथां लांदों दा बिथिं दानगासिनो दं नाहरनो हागोन ओंखारबाय बिथाङाबो आरो नै बिथाङा जाबाय जोंनि अमानि मालिका बस फाइनेलि जोंनिया अमा बेदरा रेडि जाबाय स' जों दा थांनोसै न'आव बेखौ संनानै मेने गोथाव जाहैनोसै Hai. Mamo. When sampai terus dong cia. First of all, congratulations. Thank you very much. For having 110K subscribers right now. Thank you. Hello guys. नैबे बिथाङानो अनुब्रा मिसारि बिथांजोंनो जोङो गिबि खेब भिडिअखौ बानायजेनदोंमोन
नैबे अनुप again once again आरो बियो अनुपनि लोगो बिजित हाय ओमफ्राय नोंथांमोना नुदों जानांगौ जोंनि बे फार्स्ट भिडिअ मिजिङा दिनै होननाय कभार संखौ बिजों आंजोंनो जागायजेनदोंमोन जिथु फार्स्ट भिडिअ गोग्लैदों जोंनि सिफुं दा मेल'डि चेनेलाव बिथां आरो आंनिनोमोन मिजिङा दिनै नोंथांमोना नायाखैब्ला नायहैदो बे भिडिअखौ जोबोद मोजां जादों बिथाङा रोजाबनायजों लोगोसे बिराद मोजां गिटार दामो दिनै आङो अनुप रामसियारिनिसिम मोनसे कुइसन सोंनो सानदों बे सिफुं दा मेल'डि चेनेलाबोथ' नोंनिनो जेनेबा नोंबो बिनि मोनसे पार्ट स' नोंथाङा दा माबोरै नांदों 100K साबस्क्राइबार क्रस जानायलाय आं फार्स्ट अफ अल नोंखौ जोबोद जोबोद कंग्रेचुलेसन आं दिनै जा हेप्पि जोंना चेनेला 110K साबस्क्राइबार जाबाय आंथ' सानाखैमोन बिदि जे 100K साबस जागोन होननानै एफां एसे सापर्ट मोनगोन ओमफ्राय एसे माबागोन बाट नोंसोरो भिउवार्सफोरा एसेबां जोंखौ सापर्ट होदो जोंखौ सापर्ट खालामदो जोंनि भिडिअखौ नायदो जों आसा खालामो जे नोंसोरो बिदिनो जोंनि भिडिअफोरखौ नायबाय थायो शेयार खालामो लोगोनि नोंसोरनि फ्रेन्ड सार्केलनि गेजेराव आरो बिथाङाबो साननैसो उनाव माने गान लाबोगोन बिथांनिबो एन्ड एक्टरबो जानो माने बिखौ बानायगोन आरो जोङो फैगासिनो दं बै समा रमान्टिक माबा मोनसे गान फैगोन आरोना बेनि हिर'आ बेनो जागोन आरो नों दा भिउवार्सफोरनो मा मेसेज होनो सानो the viewers all the viewers out there please like share and subscribe as much as you can जेसेबां हायो नोंसोरो लोगोनि फेमिलि फ्रेन्ड्स सबनावबो शेयार खालाम जाहाथे जों सापर्ट मोनो नोंसोरनि मोनसे लाइकआवनो जों पुरा जों बहुत मटिभेट जायो जोंनि कन्टेन्ट बानायनायाव माने बहुत खस्थ' जायो स' नोंसोरो जेसेबां हायो जोंखौ सापर्ट खालाम जों नोंसोरखौ बिदिनो एन्टारटेन खालामबाय थागोन स' थेंक इउ अनुप जानायाबा मा जानो बुंदो दिनै मोनसे पार्टियाव इनभाइट खालामदो बियो आंखौ स' दिनै नायनोसै माबा दं अमा दं ना दङ बयलार दं लोगोफोर नै जोंनिया अखाया बिराद खस्थ' खालामबाय आंखौसो रोङा होनना बुंबाय नै बोराया दा गावनो जावबाय नै माबासोलियो सिनेमाटिक सेंग्राफ्रा खामानियानो जागारनायनो One, two, three. Halo guys, ini duduk dong, ini punya apa? Udah ini potong. Ini ayam cooker boy. Nah, ini lepas naik. Kecil. Kurang lagi. chef master chef Yes, जोंनि संनाय गोथाव जा दिनैनि खाना जानायनि कारना जाबाय जोंनिया 100K साबस्क्राइबार जानायनि जोंनि सिफुं दा मेल'डिनि मेम्बार्सफोरजों गासैजोंबो सुखु दुखुनि बाथ्रा दिनै जों सावरायनो कारने जमायै थुबुर जादों जमायै थुबुर जानानै बेयाव जोंहा बेदर संदों दालि दङ ओमफ्राय चिकेन दङ पर्क दङ माखौ जायो नाबो दङ माखौ जायो नोंथांमोना खायनानै नुयोबा मा होनो Hai नै नोंथांमोना दा नुदों धानजय खिजानाय नै रोजोब टाकला आरो बल' आरो नै सिख्लाफ्रा नोंथांमोना दा नुदों हाय होन से हाय बल'
Hello everyone. Nay जों दिनै दंफैयो अनसु दङ। जायगाया मोजाङानो। नोंथांमोनाथ' सिनाय मोनखायो जोबोद फेमास मानसि बियो। हामा। जेला बिखौ फैदों जों लिंहरनायलाय। स' हरनोसै इसोरखौबो जाहै लोंहैबाय मान आरो मुथा खालामना हरनोसै। जागोन दे देरजोब्बाय। बेदरा गोथाव ना? बुना आंनाबो खेबसे बे आं खेबना बे आं खेबना बेसे गोथाव बुना बुनाया एकदम ना सुपार हिट दे अलग स्टेरन ओरैबायदि गोथाव ना माने मा बुंनो आलोकसो पात्ता मोना तारमाने ओरैबायदि गोथाव माने बुंनो आरो अलग स्टेरन जानाय नामा मोनसे फिथाइ बेदरा बेजोंबा मालै मा खबर नोंसोरलाय गोथाव जादों बेदरा गोथाव ना नोंलाय नोंसोरो धुलु बुलु गोथाव जायाखै फंबाय जादों जायाखै गोथाव बरिया ना मा बेदर जागोन बोरमा बेदर गैया ayo अमा दाउल'सो दङ जाया हा दे ना ini kardus खासि बेदर जागोन खासि makasih बोरमायानो गैया दा दाउदो अमाल'सो जि मोनो ini जोंना रनसु मा बेदर जागोन नों दा आंना मानसि बेदर जागौमोन मोननैबो मानसि बेदर नोंनिखौनो जानोसै दे नोंसोरलाय मा बेदर जागोन मा होयो नायनोसै गावसोरनो बस गायक जोंनिया नै दा मा बेदर जागोन मा नोंलाय जि मोनो बेखौनो अमा दोङो जागोन दा गासिखौब्लाबो ओरैबायदि मोजां दिनैनो माने फ्रेन्डशिप देर गासिबखौबो ओंखाम जाखांबाय दा बयसो मा बेदर जागोन आंना अमासोखा बेस्ट अमायानोखा नोंलाय जेला आंनाबो अमायानो अमा Hello semuanya. मा बेदर जागोन फैलिया मुला फट' खेबनो नागिरदों नै दा सिफुंदा मेल'डि ग्रुपनि टीम अल टीम मेम्बार होख्रावनो खनसे सिफुंदा मेल'डि इउटुब चेनेलनि मेम्बार्स आरो फैगासिनो बिथिं ओरै अनारानो अनसु Murah interest खालामगोर इयाव गथायखौ फिसिनानै ini लिडारा बेनो मेना फट' खेबसै दा बिसोरखौ नैबे जोंनिया सिफुं फेमिलि सिफुं फेमिलिया गासै बिसनो बिसोरखौ लानानै जोंनिया सिफुं दामनाया एसेल' नङा बिसोरखौ हेन्डेल खालामजोबनाया एसेल' नङा गोरलै गोरलाम दंजोबो नै नैबे पेन नामा नैबे पुन गोरलै गोरलैया बेसोर जा बेसोर ओमफ्राय बोरायसिना जाहैबाय नैबे नै बोरायसिना बयनिख्रुइ आंनि फिसाला फिसाजो गासिबो जोंनिया टिमाव दङ धलु आरो भलु मा नाम भलु देन्जार जोबलै नामफ्रा रेडि जागासिनो बयबो नै खम जारला बिसोरखौ हेन्डेल खालामजोबनाया आयौ खेबसै फट' बिसोरखौ रुको फ्लैट में शूट किया मैं रेडी aku लानांगोन ना खेबगासिनो आङो हंस दे यार सब लोग एक बार हंस दे होगा हो गया चिल्ला दे कीप सपोर्ट गाइस कीप सपोर्ट बाय बाय